आंनि खबर नोंथांमोना नायगासिनो दङ YouTube चेनेल लाइमोननि लाइजाम। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि MA, MSc, MCA, MCOM, MBA, BEd, MA 2020-2021 बोसोर एडमिशननि सोमोन्दै। नोंथाङा अनलाइन फर्म साबमिशन खालामनो थाखाय गिबियावनो इउनिभार्सिटिनि वेबसाइट www.bodolanduniversity.ac.in वेबसाइटआव भिजिट खालामनो नांगोन। नङाब्ला भिडिअनि डिस्क्रिप्शनाव आं बेनि लिंकखौ होनानै दोनगोन, नोंथांमोना बेनि थ्रुयैबो थांनो हागोन। नाथाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथाङा मोनसे इउनिक आइडि जेनेरेट खालामनानै लाग्रोनांगोन। इउनिक आइडि माबायदि बानायो आं बेनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनदों, नोंथाङा बेखौ नायनानै लानो हागोन। नङाब्ला नोंथाङा बेनि लिंकखौबो आं बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों, डाइरेक्ट जेनेरेटबो खालामनो हागोन। बिदिब्ला अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां बिदिब्ला जों नायग्रोनानै लानि बेनि इम्पर्टेन्ट डेटफोरखौ। डेट अफ इश्यू अफ अनलाइन एप्लिकेशन फर्म फर PG, MA, BEd, डिप्लोमा सर्टिफिकेट कोर्स 20 जुलाइ 2020। लास्ट डेट सबमिशना जागोन 20 आगस्ट 2020। डिक्लेरेशन अफ मेरिट लिस्ट अफ सेलेक्टेड कैंडिडेट्स। मेरिट लिस्टआ ओंखारगोन 31 आगस्टआव। बेनिफ्राय डेट अफ अनलाइन एडमिशन फर मेरिट लिस्ट कैंडिडेट जायफोर बिथांमोनखि मेरिट लिस्ट ओंखारगोन बिथांमोननि एडमिशना जागोन 1 to 4 सेप्टेम्बराव। बेनिफ्राय सेकेंड मेरिट लिस्टआ डिक्लेयार जागोन 7 सेप्टेम्बराव। बेनिफ्राय सेकेंड मेरिट लिस्टनि एडमिशना जागोन 8 and 9 सेप्टेम्बर। बेनिफ्राय डेट अफ कमेन्समेन्ट अफ क्लास फर PG, MA, BEd, डिप्लोमा सर्टिफिकेट कोर्स 15 सेप्टेम्बरनिफ्राय। दानिया बायदि एसेन्शियेल इनफरमेशन नाम्बार अफ सिट्स दाना बबे जायफोर बिथांमोनाखि MA, MSc, MCA, MBA, MCOM, MPhil, PhD, डिप्लोमा आरो सर्टिफिकेट कर्सनि थाखाय 2020-2021 आव बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां सिट केपासिटि इनटेक दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बेवहाय दङ कमार्स जायफोरा बिथांमोना MCOM आव इनटेक दङ 50। बेनिफ्राय नेक्स्ट दङ मेनेजमेन्ट स्टाडिज MBA 30 सिट्स केपासिटि। बेनिफ्राय दङ एसामिसाव MA लाग्राफोरनि थाखाय 65 सिट दङ। बड' MA नि थाखाय 75 सिट। इंलिश MA नि थाखाय 55 सिट्स। दाना इनफरमेशन टेक्न'लजियाव दङ साइन्स एन्ड टेक्न'लजि। बाय'टेक्न'लजियाव दङ MSc जायफोरा 25 सिट्स। बटानियाव दङ 25 सिट्स आरो केमिस्ट्रियाव दङ 25 सिट्स। बेनिफ्राय कम्पिउटार साइन्स एन्ड टेक्न'लजियाव दङ MSc 30 सिट, MCA आव दङ 30 सिट। बेनिफ्राय जिअ'ग्राफियाव दङ MA प्लास MSc 40 सिट। बेनिफ्राय मेथामेटिकेल साइन्सआव दङ MSc 60 सिट। फिजिक्सआव दङ 25 सिट। जुल'जियाव दङ 25 सिट। बेनिफ्राय दङ सेन्टार एन्ड बेम्बो स्टाडिज DBT 20 सिट। बेनिफ्राय बिदि ससियेल साइन्स इक'नमिक्सआव दङ 65 सिट। इडुकेसनाव दङ 65 सिट। हिस्ट्रियाव दङ 65। पलिटिकेल साइन्सआव दङ 65 सिट। बेनिफ्राय सेन्टार अफ बड' स्टाडिज सर्टिफिकेट कर्सआव 20 सिट्स दङ। बेनिफ्राय MA GCTA क'क्राझाराव दङ 50 सिट। BEd GCTA क'क्राझाराव दङ 100 सिट। रायमालि एकाडेमिक कलेज BEd आव दङ 100 सिट। गसाइगाव BEd कलेजाव दङ 100 सिट। डाइट मरिगावआव दङ 100 सिट। बेनिफ्राय डाइट नलबारियाव दङ 50 सिट। डाइट बरपेटा हाउलियाव दङ 50 सिट। बेनिफ्राय डाइट बङाइगावआव दङ 50 सिट। बेवहाय होखानाय दङ 21 स्टार, माने नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन स्टार होनाय दङ। हमना ला नलबारियाव 3 स्टार, हाउलियाव 3 स्टार, बङाइगावआव 3 स्टार। बेवहाय जाबाय 1 स्टार माने 20% सिट रिजार्भ फर दा डिपुटेसन इन MAt नि थाखाय। बेनिफ्राय जेराव डाबल स्टार दङ बेयाव 50% सिट रिजार्भ फर डिपुटेसन BEd नि थाखाय। बेनिफ्राय जेराव 3 स्टार दङ बेयाव जाबाय 20% सिट रिजार्भ फर डिपुटेसन इन BEd। एलिजिबिलिटि क्राइटेरिया जायफोर बिथांमोना MA, MSc, MCOM आव एडमिशन खालामगोन बिथांमोना आन्डार ग्रेजुवेट अर्थात BA, BSc, BCom कमप्लिट जानाय जानांगोन। लोगोसे मेजर थानाय जानांगोन। मेजरावहाय 50% मार्क्स मोननानै पास जानाय जानांगोन। बेवहाय आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों जायफोर बिथांमोना SC ST कोटानि स्टुडेन्ट बिथांमोना 5% मार्क्स मोननानै अर्थात 5% मार्क्सनि रेहाय दङ। अर्थात
जायफोर बिथांमोना 45% मार्क्स थायो बिथांमोनाबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों जायफोरा BA पास जानाय बिथांमोना MA आव एडमिशन लानो हागोन जायफोरा BSc पास जानाय बिथांमोना MSc आव एडमिशन लानो हागोन आरो जायफोरा BCom पास जानाय बिथांमोना MCom आव एडमिशन लानो हागोन दानिया फैदो जायफोरा B.Ed खालामगोन बिथांमोननि एलिजिबिलिटिफोरखौ नायनि जायफोर बिथांमोनानोखि B.Ed खालामनो नागिरो बिथांमोना ग्रेजुवेट अर इक्विवेलेन्ट फ्रम एनि रिकगनाइज्ड इउनिभार्सिटि उइथ एटलिस्ट 50% मार्क इन एग्रिगेट जायफोर बिथांमोना B.Ed खालामनो नागिरो बिथांमोना जायखिजाया रिकगनाइज्ड इउनिभार्सिटिनि आन्डारनिफ्राय 50% मार्क्स मोननाय जानांगोन नङाब्ला in case of an applicant fail to secure 50% marks in UG course then candidate must secure 55% in PG course जायफोर बिथांमोना आन्डारग्रेजुवेट अर्डार ग्रेजुवेटआवहाय 50% मार्क्स मोनाखैमोन बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेट अर्डार मास्टार डिग्रियाव 55% मार्क्स मोननाय जानांगोन बेवहाय रिलेक्सेसन अफ मार्क्स दङ जायफोर केन्डिडेट बिथांमोना SC ST कोटानिफ्राय बिथांमोना 5% मार्क्स रेहाय दङ अर्डार आन्डारग्रेजुवेटआव 45% मार्क्स आरो पोस्ट ग्रेजुवेटआव 50% मार्क्स थानाय जायोब्लानो बेवहाय एडमिशन मोननायनि सम्भावना दङ बेनिफ्राय जायफोर बिथांमोना M.Ed खालामनो नागिरो बिथांमोना मा एलिजिबिलिटि थानांगोन बिथांमोना B.Ed जानाय जानांगोन नङाब्ला BT जानाय जानांगोन अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटि अर एनी अफ आदार इउनिभार्सिटि रिकगनाइज्ड बाय दि इउनिभार्सिटि विथ एटलिस्ट 55% मार्क्स इन एग्रिगेट एज पार लेटेस्ट NCTE नर्म्स जायफोर बिथांमोना M.Ed खालामनो नागिरो बिथांमोना B.Ed कमप्लिट जानाय जानांगोन नङाबा BT कमप्लिट जानाय जानांगोन बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटि नङाबा जायखिजाया NCTE नर्म्सनि आन्डाराव जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय B.Ed BT कर्स लानानै 55% मार्क्स थानाय जानांगोन बिथांमोननि थाखायबो मार्क्स रिलेक्सन दङ जायफोर बिथांमोना SC ST कैंडिडेट बिथांमोननि थाखाय 5% मार्क्सनि रेहाय दङ बिथांमोना जुदि 50% मार्क्स थायोब्लाबो M.Ed नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बिथांमोना बुंदों दानि फैदो रिजार्वेशन कोटा 80% seats will be reserved for the student of affiliate college of Boroland University and remaining 20% is open for admission on merit basis of to the student of all recognized university including Boroland University बेवहाय बुंनाय जादों 80% सीटानो बड'लेण्ड इउनिभार्सिटि अर्थात बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटआव थानाय कलेजफोरनि थाखाय 80% सीटा रिजार्भ जाखानानै थानाय आरो जायफ्रा माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि बाहेरनि अर्थात गुवाहाटी इउनिभार्सिटियाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव अर्थात बाहेरनि जायफोर बे फरायसाफोरनि बिथांमोननि थाखाय अनलि 20% सीटाल' रिजार्भ जानानै थानाय अर्थात जायफोर बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटि बाहेरनिफ्राय फैनाय बिथांमोना B.Ed-आनो हक M.Ed-आनो हक बा PG-आनो हक बिथांमोना 20% सीटावल' सीटखौ मोननो हागोन अर्थात बिथांमोननि थाखाय एक्सट्रा मेरिट लिस्ट ओंखारगोन दानिया बेवहाय नायदो बिदिबा केटेगरि वाइजआव बेसेबां पार्सेन्टेज सीटआव सोरनि थाखाय बेवहाय दङ शेड्युल कास्टनि थाखाय 7% सीट शेड्युल ट्राइब्स प्लेन्सनि थाखाय 10% सीट आरो शेड्युल ट्राइब्स हिल्सनि थाखाय 5% सीट आरो MOBC-नि थाखाय 15% सीट बेनिफ्राय पार्सन विथ डिसेबिलिटिनि थाखाय 3% सीट आरो इक'नमिकेलि वेकार सेक्सननि थाखाय 10% सीट एभेलेबल जानानै दं ड्युरेसन MA MSc MBA MComनि थाखाय 4th सेमिस्टार मोनब्रै सेमिस्टार थागोन MCA मोनब्रै सेमिस्टार थागोन M.Ed-आव मोनब्रै सेमिस्टार थागोन B.Ed-आव मोनब्रै सेमिस्टार थागोन बेनिफ्राय DBR-आव मोननै सेमिस्टार थागोन PGDHRE-आव मोननै सेमिस्टार थागोन बेनिफ्राय सार्टिफिकेट कर्स इन बड' बेयाव मोनसेल' सेमिस्टार थागोन MPhil-आवबो मोनथाम सेमिस्टार थागोन बेनिफ्राय जायफोरा PhD खालामो बिथांमोना SIS बार्डा बड'लेण्ड इउनिभार्सिटि PhD रेगुलेसन मथे जागोन बेनिफ्राय अनलाइन फर्म साबमिट खालामनो थाखाय हाउ टु एप्लाइ द केन्डिडेट इज रिक्वायर्ड टु द थ्रु द अनलाइन प्रसपेक्टास केयारफुलि नोंथांमोना आं सिगाङावनो बुंखादोंमोन जे माने बेखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव थांनानै नोंथाङा मोजाङै नायनानै बेखौ साबमिट खालामनो हागोन ए केन्डिडेट इज एलाउड टु साबमिट सेपारेट एप्लिकेशन्स फर सेपारेट डिपार्टमेन्ट बेवहाय बुंनाय जादों जे माने जायफोर बिथांमोनानोखि गावबागाव डिपार्टमेन्ट वाइज डिपार्टमेन्ट जाय फर्मखौ साबमिट खालामगोन गावबागाव डिपार्टमेन्टआव बेखौ सेपारेटहै साबमिट खालामनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय स्केन कपि PDF फर्मेट अफ द अरिजिनेल एप्लिकेशन डकुमेन्ट्स वुड बी आपल'डेड नोंथांमोना जाय कपिखौ जाय डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामगोन बेयो अरिजिनेल कपिनि स्केन जानांगोन लोगोसे बेयो PDF फर्मेटआव थानांगोन
बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि 3 years आन्डार ग्रेजुएट कर्स अर्थात डिग्री इयार्सनि कर्स खालामगासिनो दङ बेवहाय 6 सेमिस्टार थायो 6 सेमिस्टार जुदि नोंथाङा दासिमबो फाइनाल इयारनि रिजाल्टखौ मोनाखैबा फाइनाल सेमिस्टारनि रिजाल्टखौ मोनाखैबा नोंथाङा फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय लानानै 5th सेमिस्टारनि मार्कशीटखौ नोंथाङा आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय जायफोरानोखि 4th इयारनि अर्थात आन्डार ग्रेजुएट BE BTech खालामगासिनो दङ बिथांमोना 8th सेमिस्टारनि जायो जुदि नोंथाङाबो दासिमबो जुदि 8th सेमिस्टारनि अर्डार फाइनाल इयारनि मार्कशीटखौ मोनाखैब्ला नोंथाङा फार्स्टनिफ्राय लानानै 7 सेमिस्टारसिम बेनि मार्कशीटखौ नोंथांमोना आपल'ड खालामनानै होनांगोन Candidates who have passed the UG final semester examination जायफोर बिथांमोनानोखि आन्डार ग्रेजुएटनि फाइनाल सेमिस्टारखौ पास जाबाय बिथांमोना BEd BTech need to upload the final semester marksheet बिथांमोना फाइनाल सेमिस्टारनि मार्कशीटखौल' आपल'ड खालामनानै होनांगोन next one have more than marksheet and grade sheet as a particular semester repeater betterment need to upload all the marksheet and grade sheet in a single PDF file जुदि नोंथांमोना बेवहाय मार्कशीट होयोबा ग्रेड शीट होयोबा जायखिजाया सार्टिफिकेट जुदि रिपिटार एबा बेटारमेन्टनि थाखाय गावबागाव सेपारेटलि जुदि मार्कशीट दङब्ला नोंथांमोना बेवहाय सेपारेटहै PDF फाइल खालामनानै साबमिट खालामनांगोन बेवहाय रिलेभेन्ट डकुमेन्ट्सआव मा नांगोन जोङो रिलेभेन्ट डकुमेन्ट्सआव जोङो नोंथांमोना क्लास 10नि स्टेन्डार्ड पास सार्टिफिकेट नोंथाङा जुदि क्लास 10आव जुदि मेट्रिकनि पास सार्टिफिकेट दङ बेनिफ्राय एडमिट कार्ड दङ लोगोसे बार्थ सार्टिफिकेटखौ बेवहाय एज भेरिफिकेसन खालामनानै साबमिट खालामनांगोन बेनिफ्राय 10 and 12 standard marksheet and pass certificate relevant certificate from the concerned authority in case applying for admission under any category of reservation and बेनिफ्राय in case of BEd and MAd program application devoted by Gov of Assam must submit study leave certificate जायफोर बिथांमोनानोखि BEd MAd नि प्रग्रामनि थाखाय एप्लिकेन्ट डिपुटेड Gov of Assam जब खालामगासिनो दङ बिथांमोना लिभ सार्टिफिकेट आरो नो अबजेक्शन सार्टिफिकेटखौ साबमिट खालामफानांगोन आरो नोंथांमोना जुदि the applicant who passed the qualifying examination earlier than the current year जायफोर बिथांमोना सिगाङावनो पास जाखानानै दंमोन बिथांमोना लोगोसे गेप सार्टिफिकेट बेयाव होफानांगोन होननानै बुंदों बे गेप सार्टिफिकेटआ नोंथांनि फाइनाल इन्स्टिटिउसननि हेडनि जानांगोन नङाब्ला अफिसार इनचार्जनि जानांगोन नियार पुलिस स्टेसन नङाबा गभ गेजेट अफिसारनि जानांगोन नङाबा मेडिकेल सार्टिफिकेट जायखिजाया मोनसे एडमिशन प्रसिडियर एडमिशन इन BEd MAd and all PG diploma and certificate course will be purely on merit basis बेवहाय एडमिशना पुरा माने मेरिट बेसिसावनो जागोन बेयाव कुनु एन्ट्रेन्स माबा बे जानाय नङा एन्ट्रेन्सनि एग्जामा जागोन जोंहा माने थाखाय एमफिल आरो PhD नि थाखायल'सो एन्ट्रेन्स एग्जाम जागोन बे एन्ट्रेन्स एग्जामा बेवहाय नटिफाइड सेपारेटलि नटिफाइड इउनिभार्सिटियाव सेपारेटलि नटिफाइड PG डिप्लोमा सर्टिफिकेट कर्सनि एडमिशन फिसनि सोमोन्दै मिथिनानै लानाय बेवहाय माने गासैबो कर्सनि थाखाय फिसआ बेलेग बेवहाय नोंथाङा जुदि इक'नमिक्स पलिटिकेल साइन्स हिस्ट्रि बेनि फिसआ जागोन 8,740 रुपिस बेवहाय दङ एडमिशन फिस कर्स फी टिउसन फी लाइब्रेरि फी स्टुडेन्ट इउनियन फी गासैजों लोगो नांनानै बेजों जागोन 8,740 रुपिस बेनिफ्राय एसामिस बड' इंराजि बेनि थाखाय 9,840 रुपिस बेनिफ्राय मेथामेटिकल साइन्सआव गासै 18,815 रुपिस बायोटेक्नोलॉजी कंप्यूटर साइंस MCA नि थाखाय 25,865 रुपिस MBA नि थाखाय 39,605 रुपिस DBT नि थाखाय 5,530 रुपिस बड' सर्टिफिकेट कोर्सनि थाखाय 3,780 रुपिस बेनिफ्राय बटानी केमिस्ट्री फिजिक्स जुल'जिनि थाखाय 20,060 रुपिस एडुकेशन जिअग्राफीनि थाखाय 16,215 रुपिस कमार्सनि थाखाय 11,215 रुपिस तो बे जाबाय PG डिप्लोमा आरो सार्टिफिकेट कोर्सनि थाखाय आरो जायफोर बिथांमोना MAd BEd नि थाखाय एडमिशन फिस मिन्थिनो लुबैयो बिथांमोननि थाखाय बेवहाय बेलेग दङ आरो जुदि नोंथाङा माबाफोर सोंनो गोनां दङब्ला मानोना बेवहाय गासैबो माने
एमफिल बा बिएड एमएडनि थाखाय गासैबो फिसा बेलेग जायो नालाय इउनिभारसिटिनि थाखाय बेलेग बबेबा एफिलिएट कलेजनि थाखाय बेलेग थ' बेखायनो बेवहाय माने एसेबां क्लियारलि नंजोबा इउनिभारसिटियाव बेलेग जानो हागौ बबेबा एफिलिएट कलेजनि थाखाय बेलेग जानो हागौ थ' बेखायनो बेवहाय बुंनाया एसेबां मोजां जानाय नङा होननानै आं सानो मानोना नोंथाङा मिथिनो लुबैब्ला बे कलेजजों एसे कन्टेक्ट खालामनानै मिथिना लानो हागोन। थ' बेखिनियानोमोन दिनैनि जायफोर बिथांमोना 2020-2021 बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एडमिसन लानो लुगैदों बेनि थाखाय इनफरमेसना बेखिनियानोसै। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो, लोगोआवनो शेयार खालामहरदो, लोगोसे चेनेलखौ गोदान नायबाय थादोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबावगारदो।